मडेल अंगनवाड़ी सेन्टर बेखेवबाय चिरांनि 33 सिडली बियाबाव उन्दै गथ'साफोरनि गोग्गो देहा आरो गोग्गो सोलोंथाइनि थाखाय चिरां जिल्लानि 33 सिडली बियाबनि खुंग्रिं ओनसोलनि गोथौ गामि बावरागुरियाव मडेल अंगनवाड़ी मिरु बेखेवनानै होदों दिनै बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी मोनहा जिल्लानि गाहाय बेंगिरि पि विजया भास्कर रेड्डी सिडली ब्लक डेभेलपमेन्टनि बिडिअ कुमुद नार्जारी समाज अनसाय बिफाननि मावख'गिरि समेश्वर मुसाहारि लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां मावथि रायजो राजा आरो समाज अनसाय बिफाननि मावथिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। सुबिदानि बाथ्राया बेयाव गुबुन जेबो नङा जे जि फेसिलिटि अंगनबादि सेन्टार हिसाबै मोननांगौ सरकारनि भारत सरकार आसाम सरकार बा बिटिआर सरकारा जेफोर सुबिदाखौ होनांगौ बे सुबिदा गासैबो थाजोबगोन। दा बाथ्राया जाहैबाय जे बे 25 लाख रांजों लुनाय मोनसे अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टार आरो बेहा गावहानो मोनसे डिजाइन दंखायोमोन सेन्ट्रेलि डिजाइन खालामखानाय स्टेटआव आरो बेबायदिनो दिनै नैबेयाव बे भावरागुरियाव जोङो मडेल अंगनबादि सेन्टारखौ दिनै लुफुंनानै दिहुननो हाबाय जे सिडली समष्टि बा थामहिनबा गासैबो एमएलए समष्टियाव गासै गं 11 मडेल अंगनबादि हरनाय जादोंमोन बिनिनो दिनैहाय गंथाम मडेल अंगनबादि सेन्टारखौ बेयाव बेखेवनाय जाबाय। दा गंब्रैया रेडि जानानै दंमोन गंसेया जाहैबाय पाटाबारि जेराव थांनाय फैनाय हान्थामेलानि एसे उसुबिदानि थाखाय बे सेन्टारखौ खुलिनाय जायाखिसै दिनैहाय बेयाव भारतनि आजादि का अमृत महोत्सवनि बे नैबे बुब्लियाव दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे थांखि लादोंमोन जे उदांस्रि साननि गिबि सानाव दिनै थामहिनबा दिनै 14 आगस्टआव बहाबा लुखांनाय जे मडेल अंगनबादि बा बेबायदिनो सरकारि माखासे आसनिफोर मावफुंजाबायब्ला बेखौ नोङो बेखेवनाय लोगोसेयैनो बहाबा गोदानै दङबा खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिफोरखौ दिनै लानाय जादोंमोन। बेखायनो नैबे बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेजेराव गिबि खेबथारै जोङो सिडली समष्टियाव जों गंथाम थांखि बादियै जों बेखेवनो हाबाय। दा आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंहा नायनांगौआ बेनोल' जे लुनानैल' जाया बेखौ जोथोन लानांगोन। बेयाव जोंहा अंगनबादि वार्कार अंगनबादि हेल्पार अंगनबादिनि जा सुपारभाइजारफोर दङ बिथांमोना बे सेन्टारखौ जोथोन निश्चय लानांगोन। আজি আমি ভারাউগুৰি अंगनबादि सेन्टार ओपनिंग करिছোঁ। So this is part of our Assam government instructions and BTR government instructions for opening up of अंगनबादि centers in the district. আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টত টোটাল 22 अंगनबादि centers আমি প্ল্যান কৰি আছোঁ। অলমোষ্ট 20 centers হতে কামটো আৰম্ভ হ'ল। সো আমি আশা কৰি আছোঁ আগষ্ট মাহতে এইটো 20 अंगनबादि centers গোটেইখিনি আমি ওপেন কৰি ৰাইজক এইটো ওপেন কৰিম। ইয়াতে কনষ্ট্ৰাকশ্যন এক্টিভিটিজ বি আমি চাইছোঁ ছেটিছফেক্টৰী ৱৰ্ক আছে আৰু অলপ ইলেক্ট্ৰিফিকেশ্যন আছে আৰু এইটো 1-2 দিনতে এইটো কমপ্লিট হ'ব। এণ্ড আজি আমি টোটাল 3টা अंगनबादि सेन्टार्स আমি আৰম্ভ কৰিছোঁ। সো শৰ্টলি ইন আপকামিং ডেজ আৰু আমি কৰাই দিম। আই হোপ দ্য अंगनबादि सेन्टार এইটো এৰিয়াত যি ওপেন হৈছে আমি এইটো আমাৰ লোকেল পিপল আৰু লোকেল ল'ৰা ছোৱালীক এইটো বেনিফিট হ'ব। সো ইয়াতে মেইনলি আমি টাৰ্গেট কৰিছোঁ 0 to 6 years ল'ৰা ছোৱালী। সো ইয়াতে তেওঁ খেলিব বস্তু আহিব আৰু বালা কনচেপ্টটো আমি ইয়াতে প্ল্যান কৰি আছোঁ। বালা কনচেপ্ট মানে ইয়াতে ৱালছতে আৰু কিবা ৱালছতে আমি এইটো পেইণ্টিং আৰু কৰিব বিচাৰি আছোঁ লাইক বেচিক আলফাবেটছ কিবা আৰু বেচিক ফ্ৰুটছ বেচিক ভেজিটেবলছ চ' ডেট এইটো অলপ কালাৰফুল হ'ব আমাৰ अंगनबादि চেণ্টাৰটো আৰু ল'ৰা ছোৱালী এইটো চাই বি শিকিব পাৰিব আৰু আট্ৰেক্ট হ'ব পাৰিব চ' ডেট তেওঁকো বি মটিভেশ্যন হ'ব আমাৰ ইয়াতে আহি এইটো পঢ়িবৰ কাৰণে আৰু খেলিব বস্তু বি আমি ইয়াৰ পৰা ৰাইজক এইটো প্ৰভাইড ল'ৰা ছোৱালীক এইটো প্ৰভাইড কৰিম চ' ডেট ইট উইল বি এ হোলিষ্টিক अंगनबादि চেণ্টাৰ ডিলিং উইথ দ্য চিলড্ৰেন।